मबाइलनि स्क्रिनाव फैबाय जोङो नोंथाङा एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय गिबियावनो गुगोलाव थांनांगोन क्रोम ब्राउजाराव थांदो जिखुनु जाया मोनसे ब्राउजाराव थांबानो जागोन नोंथाङा ब्राउजाराव थांखांनायनि उनाव नोंथाङा टाइप खालामनांगोन बेयाव seva.online.org बेखौ सार्च खालामदो बेनि उनाव नैबे फार्स्ट अपसनाव नैबे फार्स्ट अपसनावनो थुनानै होदो नैबे फार्स्ट अपसन seva.online.org बेयाव थुनानै होदो बेयाव थुखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन बेबायदि इन्टारफेस फैखांनायनि उनावहाय नोंथाङा एसे गाहायाव बोख्लायनानै नैबेयाव नुगोन नै अनलाइन पर्टेल नोंथाङा नुनो मोनबाय बेयाव अनलाइन पर्टेल फर रिक्रुटमेन्ट फर द पोस्ट अफ क्लास 3 एन्ड क्लास 4 आन्डार गभर्नमेन्ट अफ आसाम नैबे डाउनलड एडमिट कार्ड ग्रेड 4 नि थाखाय होग्रोबाय जोंना 21 आगस्टआव जागोन नालाय एग्जामा होमबा एडमिट कार्डखौ नोङो डाउनलड खालामनानै लाखानांसिगोन डाउनलड एडमिट कार्ड बे अपसनाव थुदो बेयाव थुखांनायनि उनावहाय गुबुन मोनसे टेब खेवबाय बेबायदि फैखांनायनि उनावहाय नैबेयाव मोनसे नटिसआव आपडेटआव होनाय दङ नै प्लिज लगइन एन्ड डाउनलड द एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा लगइन खालामनांगोन आरो लगइन खालामनायाव नोंथांनो गोनां जागोन सिगां समाव एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेसन नाम्बार आरो नोंनि पासवार्ड होनानै लानाय अब्ला जोङो लगइनआव थुनसै नैबे लगइनआव थुदो लगइनआव थुखांनायनि उनावहाय बेयाव फैगोन बेबायदि इन्टारफेस फैगोन बेयाव नोंथाङा एप्लिकेसन नाम्बार आरो बेयाव पासवार्डखौ थुनानै होनांगोन एप्लाइ खालामनाय समाव मोननायखौ जुदि नोंथाङा पासवार्डखौ बावबायबा नैबे फरगट पासवार्डआव थुनानै होबानो जाबाय फरगट पासवार्डआव थुखांनायनि उनावहाय नोंथांनि मबाइल नाम्बाराव पासवार्डखौ हरफिननाय जागोन आरोखि अब्ला आंना एप्लिकेसन आरो पासवार्ड गोसोआव दंखायो अब्ला आं बेखौ बुनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बेबायदि एप्लिकेसन नाम्बार आरो पासवार्डखौ बुनानै होबाय बेनि उनावहाय नैबे लगइन दं लगइनआव थुदो अब्ला बेयाव लगइनआव थुखांनायनि उनावहाय बेयाव नोंथांनि एप्लाइ खालामनायनि माखासे इनफरमेसन बेयो नुजाफैगोन बेयाव एप्लिकेसन नाम्बार फुल नेम फादार्स नेम ओमफ्राय एप्लिकेन्टनि डेट अफ बार्थ ओमफ्राय केटागरि नुजाफैगोन बेनि उनावहाय नैबे खनायाव जोंहा दङ एडमिट कार्ड लिरनाय दङ नैबेहाय एडमिट कार्ड लिरनाय दङ बे एडमिट कार्डआव नोंथाङा थुनानै होनांगोन बेयाव थुनोसै जोङो बेयाव थुखांनायनि उनावहाय एडमिट कार्डआ बेबायदि ओंखारनानै फैगोन आरोखि नोंथाङा बेबायदि ओंखारनानै फैबाय एडमिट कार्डआ ओंखारबाय बेयाव नोंथाङा नोंथांनि सेन्टारखौ नायनानै लादो बेयाव फैबाय नोंथांनि एग्जाम सेन्टार ओमफ्राय नैबे गाहायाव माखासे इन्सट्राक्सन होनाय दङ आङो सासे केन्डिडेटनिखौ डाउनलड खालामनानै होदों नोंथांमोनाबो गाव गावनिखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन जोंना गासै बेयाव होनाय दंखायो नै पेपार 1 पेपार 2 नङा होमबा गासै जोंना मार्क्सआ बेसेबां जागोन 135 MCQ माने 135 मार्कनि ओमफ्राय बेयाव मोनसेबो नेगेटिभ मार्क थानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना 135आवबो 135 गासैखौबो एटेम्प्ट खालामनानै फैजोब अब्ला बेखिनियावनो आं नोंथांमोननो माबोरैहाय गावनि मबाइलावनो ग्रेड 4 नि एग्जाम हल टिकेट एबा एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हायो बेखौ आं खिथाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक खालामदो शेयार खालामदो थेंक इउ आरो एग्जामनि थाखाय बेस्ट अफ लाक